खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 जानुवारि 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो जाफुंसारगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआ जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजावबो मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनायाव गोसोनि साननायफ्रा दिनै जाफुंनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैगोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसाया दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ नाथाय मोननो गोब्राब जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ आरो सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानि मावफुंनायाव गोसोनि खुसिया बांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन।
गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो गोब्राब जानोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावलांनाय खामानिफ्राबो दिनै थि समावनो मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलोबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गोबां मोजां मोजां खाबु मोननानै गोसोआ जोबोर खुसि जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। मावलांनाय खामानिफ्रा दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहायाबो गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन।
मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।